udah, nung media aku tambah. Buskang blok tak aja. Buskang blok tak aja, buskang blok tak aja. आप अंजलि को क्यों मिला? हमको बोला था कि अंजलि Buskang blok tak aja semua. Buskang blok tak aja. गार्डन होगा और खेलेंगे संतोष Ada para kata mandi ke foto foto. Kalau apa di mana kita? Ada tak? Lo kerjanya? Orang. Wah, ada pahala kakak pada terputus. Orang kata ya kata lah, apa? Komplain. last time Oh, rata. I Oh, rata yoy. Ini kisah nanti kira ada yang blok kimna. अब हम तो वाले Jaga tongge fan. सब buskang tak. लेकिन गवर्नमेंट भी अलग से 4 लाख दे देगा, लेकिन जो भी है Oh, rata pala. Kah, ya sedih. ये होगा। आज के दिन कोई मरा है, उसके घर में मैं आया हूँ, उसके बाद मैं पॉलिटिक्स करूँगा, तो सिर्फ मेरा नहीं, मेरा बाबा, मेरा परदादा, आज लोग मुझे मिलने क्यों आते हैं? बुगागरा बोलता है, एमएलए साहब नहीं बोलता, नेताजी नहीं बोलता, तो इसको फ़र्क करना पड़ता है। और अगर आज अपना पिकासा को भी ये करना है, अपना माइनॉरिटी को भी करना है, तो राजा बन भी करना पड़ेगा, नेता बनना है, ठीक है? प्लस इसके लिए हम आपको समझा रहे हैं।
लिपिका दत्त भी जीता है और वो भी उधर है। लिपिका दत्त वो भी जीता है। वो भी जीता है। वो भी जीता है। वो भी जीता है। আমি তো না মেম্বার না কিছু আপনি সব বড় লিডার হয়ে গেছে सेकेंड सेप्टेम्बर 2024 नर गठन सैमानो पत्र पत्रिकाओ उल्लेख खाबो जे थांनाय 21-22 तारिखआव भेलाय वाटै जयावै फैमाबाय बर' आंनि तरिलाम कन्स्टिटुएन्सिनि बरायमुरा विलेज आमतली विलेजनि वार्ड नम्बर 5 बरायमुरा पारानि जराय सारा 4 बছর 3 বছর बाकी दं 5 বছর थानानै आदरावर दै बेलाय लमाबाय बुइ बुमा बुफाखौ थुजाक बहाबो दैयाव खोलगै आपलो थिया अमनो खोनाबै दिनै बुबाग्राना आं सागा नायदै बुबाग्रा बेलाय पेथेटिक बेपार दिनै आनारनि जराय तरिलामनि जराय खरबसा थिया बनो बाहायके सबाय मानताम फैमानाबो आं बनो साइखनारका बुबाग्रा बेलाय खायरक जाखा बुबाग्रा तो खायरक नाय बुबानाय नर गठन सैमानो बुबाग्रा खायरक नाय सुबानाय बखनाय दंमैया तामो वानसा तामो दक्सा तामो गुबुन बसंनि बरक आबनाया नर साइमानखाना थांनायाव गुबुन बसंनि बरक वांगि बसंनि बरक नबो थाङै बरां खबाय मानि आबनार साइमानो सिनि बसंनि तो सुबाय दङ गावमाखौ सुबाय दङ बो जाहाथे अमाहाय बिपदप्राय दंनाय बियालुप्राय दंनाय दुखुमानि दंनाय खसमानि दंनाय अमाहायके प्राकृतिक दुर्योग नेचुरल क्लाइमेटिस दारा एफेक्ट नाय रक दारा थैनाय रक अबाहाय रंनो थाङै बो सुबाय दङ बिनि जा पकेटनि आबो कोनो सरकारनि बुया आबो राज्य सरकारनि बुया एडिसि सरकारनि बुया कोनो मबे बिनि ओन पकेटनि फैसे खायरक जागै बिनि खायरक मा फंनानि आबोनो टुगेनो प्लास नि रुफायान बागै बर्तिनि और दिनि बरायमुरा विलेजनि और 5 नं वार्ड आमतली विलेजनि थांनाय जराय खरबसा रिटिक देबरमा प्राय 4 বছর 9 मासनि जराय ब थैथांमानि खबर खोनाबै बर फायनाय फैया और रिटिकनि बुफां का संग देबरमा ब खायरक जागै आबो आयं सिमि दिनि बेलबारि शान्तिनगर ओंखाय अर्जुन ठाकुर पारा दांगालिया होननानै तो साइमनाबो आजागाव थाङै फैलायगासिनो आंखौ खायसे आं सिगाङावनो आं शनिबारावनो बना आं जत्थ' डिटेल सायख'नारका बुजाखौ थैया दाम बाहायके ओंखा बाहायके फ्लाटङै थैया आबार गोबां सायख'नानै परे बानो कफिखा आं मानदेवर 2 तारिख सेप्टेम्बराव आं बिजिट फायनाय नर सायथंनि गार्डेन सायथंनो आं बोसोर नायरिया आंहाबो साया आं फाय आं बोसोर सुबाय मान सुबा फायनाय नि खामानि कगनो बनारखा नि सुबा फायजा एलाकानि बर' अरनि जारा दंनाय रक बुबाग्रा बुफोर फाइनान्स नासिङै दङ अर बरक 11 सिम नासिंलाय मिनि 11 सिम नासिंलाय ताउफ्राय 2.5-3 तामनो नाय दंखा आजर नासिङैफोर दंखा बरक मालाय मांखा बुबाग्रा दिसबा फाइनान्स सुबा मांखा मालाय कक फाय मांखा बेलाय खाथुंलाय जाक बेलाय दंखलाय जाक खाथुंलाय जाक सिनि दाउगो सिनि बुबाग्रा दंखो बुबाग्रा दङबाय खाथुंलाय जाक बुबाग्रा दङ नि सायनो बरक खाथुङै बंनि कक साइमांखा बखाखुलुगै कक साइमांखा सिनि बियालो क्लाइफोरो जों बेफोर बिपद क्लाइफोरो अमो क्लाइफोरो जेबो गरीबफोरनो सिनि इसोर भाई सिनि बुबाग्रा संनि सुबाय दंब्ला आखा दुमा बरक बानाय दालाय खाथुंला जे बेलाय दंखलाय जाक अमा हायकेनो हायनै सालगबा कोनो बिपद क्लाइखा बियालो क्लाइखा अमा हायके अमं दंहाके अमा हाय ताबुंनि नेचुरल क्लाइमेट बुफुमानि कस्टमानि दंलाय मा हायके आरो हायकलाय फैनाय जबा फायना आपनार नुगुन दङ बेखौ सायमानि दङ त्रिपुरा राज्यआ खायखांके सिनि बुबाग्रान खायजों जापारिदों आबो थाना नाय आबो पाब्लिक साबो त्रिपुरा बासिनि सायमानि दङ गा आबन बगैना बुबाग्राना हामबाय मारुआ दिनि हानि कन्स्टिट्युआ बरायमुराव आमतली डिस्ट्रिक्टनि वार्ड नम्बर 5 आव डिस्ट्रिक्ट डेभलपमेन्ट 5 जबा फायमानि बागै दिनि नंगु बरगय मालाय बो खाखामन जानगै बंनो खाथुंमानि खाखामनि जानगै खालामनि बागै बरगय फायमालाय बेलाय बेलाय बुबाग्रान हामबाय दै आलाकान दत्तरन बरनो हामबाय अमायखन जों फोरोंनाय दंलाय सुबालाय दंगायनाय बरनो सुबाथ खाय दंगायनाय बियालो सामनि साबता मुं सामनि साम बिपद फाय आबो केब सामिया गाबोनि बागैनो सुबालाय आपलाय दं बुबाग्रा दिनि आरो कोनो पलिटिकल प्रग्राम खानो बिया आइनो बनो स्लोगान मुरिया कोनो बुखायरिया दास दिनि बो एकटा बिनि बुबाग्रा हिसाबै फाय सुबाना फायमानि
प्रोग्रामाव भिमानाव फाइमानि भिमानाव खा खामानि बो शेयर खांनानै फाइमासि आउन बागै बर' कोनो स्लोगान तार जों संतो बेलाय हामबाय